अखं आसामनिफ्राय लानानै आफां आसामसिम हादरसायाव खायसे दुथां सुबुंफोरा आइजोफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिबोनाय उन्दै हिन्जावसाफोरखौ हानजायै जिनाहारि खालामनाय गोबां जाथाय जालांबाय। बे बिथिङाव हादरसा सरकार आरो पुलिस खुंथाया दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लाबोदोंब्लाबो नाथाय दासिम आइजो माहारिनि रैखाथि गैयै थासारिखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि बावैसो सान सिगाङावल' बिटिआर हालामनि क'क्राझार जिल्ला सिंनि तुलसि बिलाव सानै उन्दै बैसोनि ट्राइबेल हिन्जावसाफोरखौ हानजायै जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै माखासे हानजा आफादफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों धर्ना बायदि हाबाफारि लाबोदों। बेबायदि समावनो फिन बिटिआर हालामनि चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थाना सिंनि भारत भुटान सिमायारि ओनसोलाव 16 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारनाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमोनांनाय थासारि सोमजिहोदों। उन्दै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामनाय भिडिअ'आ गोसारनायनि उनाव नखरनि सुबुङा अजद होनायखौ बिथा खालामनानै रुनिकाटा पुलिसआ जिनाहारि खालामनायाव लोब्बा थानाय साबा दुथां सुबुंखौ हमनो हायो। गुबुन फारसेथिं हानजायारि जिनाहारि खालामनाय बे जाथाया थांनाय आगस्ट दानावनो जादोंमोन होनना मिथिहोनायजों लोगोसे बे बिथिङाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोयो। স্যার কি আসলে ঘটনাটো হৈছে যে এই নাবালিকা ধৰ্ষণৰ ঘটনা আছে? এতিয়া ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে, এতিয়া আমি ক'ব নোৱাৰো। আটক কৰিছে নে স্যাৰ এই সংক্ৰান্তত কাৰোবাক গ্ৰেপ্তাৰ কৰিছে নে? 5 জনকে ধৰা হৈছে, এইটো আগত একটু ইনভেষ্টিগেশ্যন চলিব। ক'ব ঘটনাটো কেতিয়া সংঘটিত হৈছে স্যাৰ? কিমান দিন হৈছে স্যাৰ? ঠিক আছে ভাই, ঠিক আছে, ইনভেষ্টিগেশ্যন চলি ঠিক আছে, থেংক ইউ।